बिटिआरआ 50-50 डिवाइड जासिगोन नामा? बिटिआरआ 50-50 डिवाइड जासिगोन नामा? आसामखौ 50-50 नागिरनानै जोंनि बिटिसिआसो 50-50 आव दानख' जासिगोन नामा? बे खोथाखौ लानानै कोअर्डिनेशन कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशन एबा CCBAI नि एक्स एनडिएफबि फोरा श्री पि वर्मानो लाइजाम हरदों। पि वर्माया बिटिआर नि गामि दानख'नाय आरो दाजाबनायनि चेयारपारसन महरै सायख'जादों। बे लाइजामाव पि वर्माखौ बिथांमोना बरायनायजों लोगोसे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननिफ्राय गामि दानख'नायखौ लानानै गोजोननाय गैयै फोरमायहरदों। बे लाइजामाव बिथांमोना मोनब्रै बाहागोफोरखौ फोरमायहरदों। से नाम्बाराव बिथांमोना CCBAI एबा गासै एक्स एनडिएफबि फोरानो बिटिआर निफ्राय गामि दानख' जानायखौ लानानै गोजोननाय गैयै फोरमायहरदों। नैथियाव बिथांमोना फोरमायो दि 2003 निफ्राय गासै बिटिसि एरियानि रायजो राजाफोरा बिटिसिनि स'सिय' पलिटिकेल आरो हारिमुखौ लानानै थाबोनो सोलोंखाबाय। दा बेबादि समाव गामिफोरा दानख' जाबा रायजो राजानि जिउ खांनाया गोब्राबथार जाफिनगोन होननानै बिथांमोना फोरमायो। थामथियाव बिथांमोना फोरमायो दि बिटिआर एकर्डखौ 27 जानुवारि 2020 आव साइन होनायनि गाहाय थांखियानो जादोंमोन आलादा रायजो एबा डिवाइड आसाम 50-50 सोमावसारनायखौ दोनथ'नानै सान्थिजों रायजो खुंनाय। नाथाय जुदि बिटिआर निफ्राय गामि दानख' जायोब्ला बे खोथाया बिटिआर खौसो 50-50 आव राननाय जागोन आरो बिब्दि जायोब्ला इयुननि समाव मोनसे गोख्रों सोमावसारनाय जाफिननो हागौ होननानै बिथांमोना फोरमायो। ब्रैथियाव बिथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथ सारियालिखौ बिटिआर आव सोसननायनि खोथा फोरमायदों। दा नायनो गोनां खोथायानो जाहैबाय फैगौ समफोराव प्रमद बर' बा बिटिआर नि सरकारा बे खोथायाव बेसेबां नोजोर लाखियो।